बोसोरनि थाखाय आबुङै दाफुंजाबाय क'क्राझार मिउनिसिपालिटि बर्डआ गोदानै सायख'जानाय क'क्राझार मिउनिसिपालिटि बर्डनि मासिगिरिजों लोगोसे लेङाइ मासिगिरि आरो वार्ड कमिशनारफोरा समायखिरा लाबाय। बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मनि नुजाथिनायाव क'क्राझार मिउनिसिपालिटि बर्डनि मासिगिरि महरै बिष्णु नार्जारी आरो लेङाइ मासिगिरि अरुप घोषजों लोगोसे गासै 18 कमिशनार वार्डफोरा दिनै समायखिरा लायो। हाबाफारियाव गाहायालासि महरै बाहागो लानाय मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ क'क्राझार सहरखौ जौगाहोनाय आरो साखोन-सिखोन लाखिनायजों समायहोनायनि बिथांखि जागायनो थांखि लानायखौ फोरमायो। लोगोसे बिटिसिनि राजथावनि हिसाबै क'क्राझारखौ स्मार्ट सिटी खालामनो बिटिसिनि सरकारनि थांखि लानायखौ फोरमायो मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ। दिनैनि बे क'क्राझार मिउनिसिपालिटि बर्डनि गोदानै सायख'जानाय बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारियाव माननि आलासि महरै बिटिसिनि एमसिएलए जुबिराज बसुमतारी आरो दनेश्वर बसुमतारीजों बयनिख्रुइबो लोगोसे बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि सिएसडि आरो गुबुन गोबां मावफारियाफोरा बाहागो लाफायो। क'क्राझाराव मावनांगौखिनि जोंहा जि खामानि दङ क'क्राझार टाउन हिसाबै आरो बेखौ आपग्रेडेशन जि खालामनांगौ नि थाखाय जों सिन्था सरसा खालामदों। बेखौ दिनैनि जे फुल प्लेजेड कमिटि जों दाबाय मिउनिसिपालिटि बर्ड दाबाय बे कमिटिनि जरियते जोङो मावफुंनो हागोन होननानै आं मिजिंथियो। खालामनांगौ बहुद दङ क'क्राझाराव जवा 5 बोसोराव जेखौ खालामफुंनो हायाखै जे जिनिसा जायाखै जे जिनिसखौ स्टप खालामदों आरो साब सिखुनतानिफ्राय आरम्भ खालामनानै टाउनखौ साजायनाय इत्यादि खामानिफोरखौ आरो रायजाफोरखौ क'क्राझारनि रायजो राजाफोरखौ सुरक्षा खालामनाय बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ जोङो इमिडियेटलि इमप्लिमेन्टेसन खालामगोन आरो जोङो क'क्राझारखौ गोजोन आरो जौगाथि टाउन जोंनि बिटिसिनि मोनसे टाउन गिदिर टाउन बानायनो थाखाय जोंहा जे खामानि मावनांगौ बेखौ जोङो बे कमिटि दाफुंनायनि जरियते जोङो मावफुंनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। गोजोन्थों। ट्राफिकनि थाखाय जों इतिमध्ये माखासे खामानि मावनांगौलगिया दङ। दिनै जिहेतु जों फुल प्लेजेड बडि जों दाखांबाय बे कमिटिखौ लाफानानै जोङो माखासे इन एन्ड आउट टाउनाव हाबफैनाय टाउनाव निफ्राय ओंखारलांनाय आरो बायलेनफ्राव हाबलांनाय माखासे माबाखौ जोङो ट्राफिक नियमनि जरियतेनो जोङो मावफुंगोन आरो क'क्राझारनि ट्राफिक कन्ट्रलाव जोङो खालामनो हागोन होननानै जोङो खालामनायनि थाखाय जों माखासे हाबाफारि मावगोन। जि क'क्राझार सहৰৰ जि हेरि मोस्ट इम्पर्टेन्ट এটা कमिटि মিউনিচিপালিটি কমিটিটো আমি গঠন কৰিলোঁ পূৰ্ণাংগভাৱে আৰু অহা দিনবিলাকত ক'ক্ৰাঝাৰ চহৰখন আমি কিভাৱে কেনেধৰণে ৰাইজক সুবিধাটো দিব পাৰোঁ অঞ্চলটো কেনেকৈ উন্নতি কৰিব পাৰোঁ কি অভাৱ অভিযোগ এই অভাৱ অভিযোগসমূহ আমি চাই পেলাই আমি ক'ক্ৰাঝাৰ চহৰখন এখন সুৰক্ষিত আটকধুনীয়া আৰু সকলো ফালৰ পৰা উন্নত মানৰ এখন স্মাৰ্ট সিটি বনাবৰ কাৰণে আমাৰ যি পদক্ষেপ এইটো আমি আৰম্ভ কৰিম। আমি খুব এটা ষ্ট্ৰেছ দিছোঁ ৱেষ্ট মেনেজমেণ্টত আমি খুব কাম কৰিম বুলি আমি চিন্তাধাৰা কৰিছোঁ। যোৱা বছৰবিলাকত যোৱা 5টা বছৰকে ধৰি তাত যিবিলাক হোৱা নাই বহুতো অভাৱ অভিযোগ ৰাইজৰ আছিলে সকলোবিলাক আমি ইতিমধ্যে অৱগত কৰিছোঁ আৰু আমি ৰাইজে বিচৰা ধৰণৰে আমি ক'ক্ৰাঝাৰখন এখন পৰিষ্কাৰ আৰু পৰিচ্ছন্নতা টাউন হিচাপে আমি গঢ়িবৰ কাৰণে আমি অপ্ৰাণ চেষ্টা কৰিম। ট্ৰাফিকৰ বিষয়ে আমি ইতিমধ্যে আমি চিন্তা চৰ্চা কৰিছোঁ। ইন এণ্ড আউট আমি কিছুমান হেৰিটো কৰিব লাগিব। আমি ইতিমধ্যে আলোচনা কৰিছোঁ আৰু নেক্সট কেইবাদিনৰ ভিতৰত কিছু মাহৰ ভিতৰতে আমি সম্পূৰ্ণভাৱে ইন এণ্ড আউট
হেৰা সিস্টেম হেৰি কৰি পেলাই আমি কক্ৰাঝাৰত ট্ৰাফিকটো আমি কন্ট্ৰল কৰিব পাৰিম বুলি আমাৰ এটা দৃঢ় বিশ্বাস আছে। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।